हरखाबै एक्सिडेन्ट जानाय जाथाय हरनि समाव स' बे भिडिअनि गेजेरजों बेनि फुल आपडेट होनो थांगासिनो दङ आं जिखिनि मिथिदों थ' बे जोंनि एरियायावनो जादों स' बेनि आपडेटखौ आं बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगोन थ' बेनि सिगांनो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो थ' बे आपडेटआनो जाहैबाय दिनै आं जि समाव भिडिअ शुट खालामगासिनो दङ दिनै जाहैबाय 27 फेब्रुवारि 2025 इं मायथाइ बृहस्पतिबार स' थांनाय हराव थामहिनबा बेयो हरनि 11-12 रिंगासो समाव थामहिनबा बे समखौ मा बुंनो 26 खौनो हमनांसिगोन स' 26 फेब्रुवारिनि हरनि 11 रिंगा बा 11 बा 12 रिंगासो समाव बे समाव सनसलि सिमला थांनाय जि लामा बे लामायाव मोनसे जाब्रबथाय जाथाय जादों थ' आं स्क्रिनाव होनानै होदों नैबे जाथायानो थ' बेवहाय सासे सेंग्रा मानसि आरो सेंग्रासा जाय HS फार्स्ट इयाराव फरायगासिनो दंमोन थ' बिथाङा माने एक्सिडेन्ट जादों आरो जिउबो गोमादों स' बेवहाय गथ'आ जाहैबाय भकपुर गामिनि सिगां जोंहाबो गामिया भकपुरानोमोन बेनिफ्राय नैबे बे गामियाव शिफ्ट जाबाय थ' बे गामिनि जोंनि ओल्ड गामिनिनो बिथाङा फंबाय सोमोन्दो जागोन लिङोब्लाथाय बिथां फंबाया माने एक्सिडेन्ट जादों सुन्दरगावनि HS फार्स्ट इयाराव फरायनाय बेयो HS फार्स्ट इयाराव फरायनायमोन बेखौ आं खोन्थाखांखाबाय ओमफ्राय बिथांनि जि मुं बेनि मुङा जाहैबाय मिजिं होननानै मिथिनो मोननाय जादों होननानै पस्टआव लिरदों नाथाय आंबो मोजाङै मिथिजोबाखै नाथाय बेखिनिखौ फोरमायबाय थ' बेयो जोबोर गाज्रियैनो एक्सिडेन्ट जादों आं फट'सफोरखौ होनानै होदों नोंथांमोना नायलाय फट'खौ ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय फट'आ माबायदि एक्सिडेन्ट जादों हाग्राबारियाव माबायदि गोग्लैदों आरो बेनिफ्राय गारियाबो अबस्था गैया नाथाय बिथाङा नैबेनोमोन आं फट'आव होदों बिथांनि मोजां फट'खौ स' बिदि डिटेल्सै आं माबाफोर इनफरमेसन मोनबावोब्लाथाय होनाय जागोन नाथाय दासिमबो निउस पर्टेलावबो बेखौ होथ'नाय जायाखै आरो रावबो इनफरमेसन एसेबां होआखै स' भिडिअ फुटेजखौ आं होनो होननानै गोबां ट्राइ खालामदोंमोन नाथाय भिडिअआ माने होजायासै आरोना भिडिअखौनो मोनासै आं नागिरनानै मोनसेबो थ' रावनिफ्रायबो भिडिअ मोनाखै बेनिखायनो होनाय जायासै आरो एक्सिडेन्ट जानाय मानायनि भिडिअफोरखौ होबाथाय माने रेस्ट्रिक्टेड जायो नालाय बेनिखायनो आं होनाय जायासै थ' बेखिनि आपडेटखौनो होबाय माने भकपुर गामिनिमोन गथ'आ बियो एक्सिडेन्ट जादों आरोखि ना थांनाय हरनि 11-12 रिंगासो समाव थ' बेखिनियानोमोन आपडेटआ स' आइ होप नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय स' आं आपडेटल'सो फोरमायनानै होबाय फुल डिटेल्सै मोनोब्लाथाय आं डिटेल्स रिपर्ट होगोन स' बेखिनियावनो जायफ्रा जोबजासिम थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।